आंनि मुङा थाम्फै दांग्रा बसुमतारी आरो नोंखौ इदिट खालामग्रा मानसिया आं नङा। गाजोंदों बे मानसिखौ सोर थाम्फै दांग्रा बियो? टाइम पास इउटुब चेनेलनि गेजेरजों धोरोमजों धोरोम मुगैलायनायनि सोमोन्दै सुंद' भिडिअ लाबोदों। मा बिमा खब'नि इदिट खालामनाय जादों बेलाय? Hei, ro. Ma, sinyal nama angko nungo. Sinyal kan tu laki dong. Nung tadi nama motor orang dong. Mani mau orang belai. Nung tu sini pura pisah tu kan pidang. Cala suara bekan gang lap kan tapi pisah juga. Nung ni nama motor FIR dong. Nung tu pindah sini nung pistol kau nak pidang. Nung kan nungo. Nung pistol kau orang lain dong. San ni selung nanai. Jauh kan ni say. Arkik selung say ni saya. San ni sunau. Pisah kangkila bay ni say. Kamai ni say. आङो चिरां जिल्लानि थाम्फै दांग्रा बसुमतारी आङो नैबे आंनि टाइम पास इउटुब चेनेलनि गेजेरजों धोरोमजों धोरोम मुगैलायनायनि सोमोन्दै सुंद' भिडिअ लाबोदों। बे मानसिया सोर थाम्फै दांग्रा बेलाय होनना रायगासिनो दङ, लोगो हमनो नागिरगासिनो दङ। बे मानसिखौ बायदि रोखोम इदिट खालामनानै फेसबुक पेजाव हगारगासिनो दं, थाम्फै दांग्रा फेसबुक पेजाव। नाथाय आङो खेम्फथि होगोन, आङो बियो सोर मा नाम बबेनि मिथिया। मानसिफ्रा बुंदों उदालगुरि होननानै, नाथाय आं मिथिया। अब्लाबो फंबाय, आंनि मुङा थाम्फै दांग्रा बसुमतारी आरो नोंखौ इदिट खालामग्रा मानसिया आं नङा आरो बे थाम्फै दांग्रा फेसबुक पेजआ आंनि नङा। जाहाथे नों आंखौ बबेबा नुयोब्ला गाज्रि मोननो नाङा, जिहेथु आङो सिनेमा फाव खालामग्रा मानसि। आङो सुद्ध थाम्फै दांग्रा बियो बुं। आं रागा जोंदों बे मानसिखौ। आं रागा जोंदों बे मानसिखौ सोर थाम्फै दांग्रा बियो? फै उदालगुरियाव बे थाम्फै दांग्रा सोर थाम्फै दांग्रा बियो बुं। इउटुबार मानो इउटुबार? आइटुबारखौ मानो राव खुलिया? इउटुबारल' जाना बोरै जानो जोखो? आइटुबारखौ मानो रावबो खुलिया? आंबो खुलिनो नागिरदों, खिन्थु आं जेब्ला खुलिगोन आंना इउटुबार जानाय नङा रायजोफोर, आइटुबारसो जागोन। आइटुबार नङा होमबा? बिदिब्ला इउटुब खुलिनायखौ एसे खम खालामनानै सारनि बिबुंथि बायदि आइटुबार खुलि बयबो। मा इउटुबारल' मालायनिसो इउ माने नोंखौ होननाय जायाखैबा मालायखौ होननाय जाया होमबा? मालायनि इउटुबार मारै जानो जोखो? आइटुबार माने आं खुलिनाय नङा होमबा? आंना आइटुबारसो जागोनफ्रा, जाया होमबा? औ बेबायदि आरोखि। एबारनिफ्राय साला बोरमा नोंनोलाय बेसेबां बेदर बायना होबाय थानोलाय आङो? हिंसा खालामनाया मानि? इनाय अयथासार खालामनाया मानि? धोरोमा थिनो नामा? धोरोमा जिबनाव थिना, धोरोमा माब्लाबाबो बेबायदि थिना। खैसिं नों अमा बेदर फानग्रायाव फैसा खाङै जागोन। नों गेलामाल दखानाव जागोन। जाव थौ Bisa hot, hot, mag ya bro. Hei, ro. Ma, sinyal nama angko nungo. Sinyal kan tu laki dong. Nung tadi nama motor orang dong. Mani mau orang belai. Nung tu sini pura pisah tu kan pidang. Cala suara bekan gang lap kan tapi pisah juga tak ada. Ini motorcycle bye-bye, आरो हाबो बायबाय, आरो माबा खालमासि माबाखौ मटर गिदिरखौ साखा खब्रैखौ बायनो नागिरबावदों। नों मानो ससेयावनो बिदि फोथायखेबस मावनो नागिर? आं बेबादिब्ला बोरै आंनि माबाया बोरै गोरबोआ सहायनांगौ जाखो? आं नों सफैदैयाव राखेबनो खोथा होफ्लांबायमोन। फस्थायगोन नों जाम्बि, फस्थायगोन। बे मोजां नङा, गोग्लैग्रुग्रा माबा बेमार दंनो बिस्रा, बंस'आ मोजां नंखाया। दानथं दंखौ नुखायाखै नोङो? गासिनो बिनि आथिंफ्राथ' थमस्रा बायजोबखायो। दाख्लै सासे मानसिखौ बुनानै दोखो बुनानै थैला बिला खालामबोदां। बेथ' रानथं थंसो। खदालालाय सालाखौ बिफाखौ खदालजों होथारलां। नोंजों जुलि मोनोमोनब्ला
बिहाव बिखुनजोखौ एम्बु जाहोगौमोन एन्जर जाहोगौमोन खांख्राइ जावै जावै जाहोगौमोन गोजां बोथोराव आलासि जाफैब्ला जिगाब बनानै बुर बुर फुथुगौ काट बाम थ्रबनायबो ओरै गुगांगां जायो नालाय मोसौआनो मासे हाबजागोन माथो बिजि हाबजायै जानांगोन होद डायलगाथ' बेबायदि जानाङा गोसोथोलायनाय नालाय खाब्रां जानाङा गोदै जानांगोन सनाथि आं नोंखौ जोबोद मोजां मोनो बै अख्राङाव जेसेबां हाथरखि दं बेबायदि बुंना बुरबेक आहा 50K जाबाय अन्नानै नोंथांमोना थेंक इउ अन्नानै सापर्ट खालामबाय था आंखौ फाइनालि आहा 50K जाथारबाय हायोब्ला अन्नानै नोंथांमोना सापर्ट होबाय था थेंक इउ स' माच रायजोफोरा आंखौ 50K खालामनायनि थेंक इउ स' माच ओइ थेबगां पकेटाव गैयाबाल' नों आंजों लोगो जायोना फेग्रब साइस गैया बाइस गैया नालाय आं दानो हिनजाव जामोनथाय हासुनो ओंखारनाय खिनो ओंखारनाय लाथाबनानै थालायलायगौमोन बियो नों बादिया नों हिनजावल' बि माथो रोनावलाबाय थाखोब्रा गोदाव सोरावलाय नै नों खोनासंनो लुबैथारदोंबा खोनासंबानो जाबाय मिथिबाय रैमालिजों जालाख'जों दोनखारलांबायनो बोरमा जाम्बा नोंहासो मेजेमजों गोसो जायाखै दा मा आरिलायबाय माला आरिलायलांखो मैया राथि दोनखारलांदोंलै मोनथिनानै होसोलांदोंमोन लोगोखौनो मोनहैयाखै मा होद बिदिब्लालाय आंहाबो अमा मेजेमजों शुटिं खालामनोसैलै नोंसोरल' लाइट हमनो थ' होद जों मा लाइट हमनांगौ बेखौ मोनथिफेराखैलै जों शुटिं खालामफेराखै ओरैनोबा बयबो आंखौ लाजानो लुबैखायो हायलुराबो गावखौनो लानो थिननानै आंखौ सामफ्रामबो बुंबाय थाखायो होदो दे जागोन आबौ मा जाखादोंलै नोंजों मा जाखादों बे फिखंखौ लामनानै हैनो जोङो फाग्ला बायदि गोदाव सोराव खामानियाव दालें नों जोंखौ जुदि नोंहा गोहो दंब्ला हारसिङै खावना लायनानै हाबा लाफै नोंहा हिनजाव मोनगोन जोंहा मा मोनगोनलै मा जिनिसखौ नांगौ नोंनो मा नांगौ बुं दे दाउदै जानो ना बिदै जानो रसगल्ला जानो ना मिस्थि जानो जाम्बा बिगुर हिजरा बंस'खायनो बिदिनो बियो सोर मा जादों नैबे सार नैबे बेमारिया बिसो मा मुं मुङानो हायो नामा नङा सार माबा जों जाग्रा बेदायाव थाग्रा सारा मा नाखौ जायो बुंनायसै नास्राय बे नङा सार दिनै बुंबाय थानाय थेंगोना मागुर सिंगि खावै आयै जाथोंसैमोन सार एरायबाय सार इस बे खावै बायदियानो खुगा ब्लां सियो ओरै जायो सार बेबायदिनो देलाय बुंबाय थालाय सल बारलि फाबुआ थथा ओइ जाबाय सार बेनो थार नांबाय सार नांबाय थथा सार थथा ओ थथा औ नंगौ बिनि नामानो थथा सार नोंनि मुङालाय आंनिया मेव सार मानसिनि मुङाबो मेव जायो नामा मा मेव बेलाय थारमानि सार थरायना मावजि बर' ओ मावजि बर' खबर हरनांगौ ना मानांगौ बिनि गियानाबा गैया नोंहा बापसेंसें बोरमा दारि लानानै नाय जम आंखौ बेबायदि दाखा बाराद्राय बुंनाय जादों मा बारा बुंनो बिसि हाग्रानि फिसाखाय मोदोमावनो सोगोन थारो नोंहा मा बुंबाय थादों हो हागौबा नों बैखौ हो बिखौनो दाम होमारगोसलायलां होनायसाय नायनाय थादों आङो ओइ थां नोङो थां बेबायदि एफाबां मा बिनि इसेबां मा जादों बियो गाखोखौसो सिखामारगौना दामास आयौ नायदो दाबो दे फैयाखै दासो मोसानानै फैयाखै नामा बियो औ आदा नोंथ' हारसिङै फैनो हायोमोन ना माने एथबां मानसिफोरा लाबलायनांगौ जाखो आं नों बादि नङा बेयाव हारसिं फैनानै नोंजों न' सिङाव गेलेफैनांगौ नामा आङो आदा बाथ्राखौ मोजाङै रायज्लाय नोङो न' भारानि सोमोन्दै रायज्लायनो फैदों बेखौल' रायज्लाय गुबुन बाथ्रा दासोदेर आयौ बास गोरालै बियो नोङो दानो बे न'खौ माबार खालि खालामदो
भारा होनो हायागारा नोंखौ जों स्कुलाव दोनबाय थानो हाला थांदो नों माबार क्लाबाव मोसाग्रा सिख्लाखौ बे जायगायाव दोननो हाला नोंखौ ओंखारदो होननानैनो गामिनि रायजो गासिबो मानसिफोरखौ लेंना लाबोदों नों मानो बिदि खालामगासिनो दं फालाय नै फाटा गेला थाला लाबोखाबाय बेबादि मानसिखौ दोनबाय थायोब्ला जोंनि समाजा बेसेबां बदनाम जागोन बुं नोंनि न' भाराया बेसेबां जाखो खिन्थु हरनो हायाबा खिन्थु दोरो नांबाय दे 8 सानजाब 25 सानलाय बेसेबां जायो र' 20,000 पाक्का 20,000 हरनो हागोन र' होनो हायाबा लादोलै आदा नोंजों समायथारगोन औ समायथारगोनथ' नै नोंनि फैसाया माथो फैसासो धोरोम दावहा जानो नागिरदों नामा धोरोमजों धोरोम नासयलायनाय धोरोमजों धोरोम मुगैलायनाय बियो बुथारलायनाय जागोन नामा धोरोम दावहा सोमजिनो नागिरदों नामा एसे सानथाव बाथ्रा जादों खुलुमबाय दहाय आफा बाथौ बोराइ आङो चिरां जिल्लानि थाम्फै दांग्रा बसुमतारी आङो नैबे आंनि टाइम पास इउटुब चेनेलनि गेजेरजों धोरोमजों धोरोम मुगैलायनायनि सोमोन्दै सुंद' भिडिअ लाबोदों धोरोमजों धोरोम नासयलायनाय सोमोन्दै फंनैसो आङो बिबुंथि लाखिदों आसा खालामो नोंथांमोना जोबजासे बयबो गुरुत्व होनानै खोनासंगोन आरो बुजिलायनो बिजिरलायनो नाजागोन आं बेखौ बयखौबो खावलायग्रोबाय लोगोसे बयबो मिथिनाय बायदि बयबो बुजिनाय बायदि एबा बुजिनो खराग मोननाय बायदि साननो खराग मोननाय बायदि बयखौबो शेयार खालामनो थाखाय आङो गिबियावनो खावलायग्रोबाय लोगोसे साबस्क्राइब खालामनानैबो आंखौ मदद होनो खावलायग्रोबाय धेमाजि जिल्ला सिमेन्ट सापरि ओनसोलनि जार्मनबारि गामिनि बिथां धनिराम बसुमतारी बिथाङा गुदि बाथौ सिबियारि एबा दाउसा फारौ हाथारनानै बुलि बाथौ सिबियारि जों बेखौ मिथिबाय जानो हागौ बै गामियाव जार्मनबारि गामियाव बिथां न'खरसेल' खोमा गुदि बाथौ एबा बुलि बाथौ सिबियारिया बेखायनो 18 खुन्थिया बिबार बाथौ सिबियारि बिथांमोनहा धनिराम बसुमतारीखौ नासयदों मुगैदों जायनि थाखाय बिथांखौ गाग्लोबगासिनो दङ बे रादाबखौ जोङो गोबाङानो खोनाबाय गोबाङानो ससियेल मिडियानि थ्रुयै मिथिबाय नुबाय जों बयबो दुखु मोनदों जों बेखौ जोङो जाहाथे बेबायदिया जानो नाङा जों खावलायदों आरो आं खावलायगोन दिनै आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना आंनि खावलायनायखौ गुरुत्व होनांगोन एबा होयोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो धनिराम बसुमतारीया दाउसा फारौ हाथारनानै गुदि बाथौ सिबियारि गोदो गोदायनिफ्रायनो बिनि खुन्थिया जाहैबाय 16था खुन्थिया बे 16था खुन्थिया एबा 16था खुन्थिया जाहैबाय मैया दाख्लैनि बाथ्रा नङा बियो बर' हारिया जेब्ला धोरोम सिबिबोदोंमोन धोरोम सृष्टि खालामबोदोंमोन बाथौ धोरोमखौ गनायनानै लादोंमोन अब्लानिफ्रायनो 16था खुन्थियाखौ ओंथि गोनां होननानै गनायनानै लाबोनानै सिबिबोदों खुलुमबोदों बेयो मैया दाख्लैनि बाथ्रा नङा गोदो गोदायनि बाथ्रा आदिम जुगनि बे बाथ्रा जों मोनासयै बाथ्रा मैया दाख्लैनि बाथ्रा नङा दा बिथाङा बेखौ गाराखै बेखौनो सिबिगासिनो दं बेखौनो फुजिदों दा बिथांनि जार्मनबारि गामियाव 18 खुन्थिया बिबार बाथौ सिबियारि बिथांमोना बांसिन मेजरिटि बेखायनो धनिराम बसुमतारीखौ बिबार बाथौ लाजानो लुबैबाय थादों बिबार बाथौआव हाबजानो लुबैबाय थादों बिबार बाथौ सिबिजानो लुबैदों दाउसा फारौनि बाथौ गुदि बाथौखौ गारजानो लुबैदों नाथाय धनिराम बसुमतारी बिथाङा आदिम जुगनि धोरोमखौ आं गारनो हाया आं बेजोंनो जोनोम जादों आं बेजोंनो थांनानै दं आरो बेजोंनो थांनानै थाबाय थागोन बेजोंनो आं थैलांगोन बेखौ बिथाङा गोरबोनि बाथ्राजों बुंदों जायनि थाखाय रावनिबो खोथाजों बियो सोलाय सोल' खालामाखै बिसोर सैथो
बेसो सैथो धोरोमा ओंख्रि ओंखाम बायदि ना बेदर बायदि साखिनायनानै जाजाग्रा नङा बियो माबायदि लानायनो बै माबायदि खुलुमनायनो साखिनाय जाग्रा नङा सोलाय सोल' खालामजाबाय थाया जायहा जेखौ फोथायो बेखौनो लायो जायहा जेखौ फोथायनानै सिबियो बेजोंनो दुखु दाहानिफ्राय बारग'यो आरो बेजोंनो निदान खैफोदनिफ्राय बारग'नानै थांनानै थायो मोजां राहा लामाबो मोनो जार्मानबारि गामिनि रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायगोन नोंथांमोनहा 18टा बिबार बाथौ सिबियारि जानो हागौ नोंथांमोनखौ जों दुसिया सोंखारियाबो गारनोबो थिना सोलाय सोल'बो खालामनो थिना नोंथांमोनहाबो बिबार बाथौखौनो खुलुमनानै थांनानै दङ बेखौनो सिबिगासिनो दङ दुखु दाहानिफ्राय नोंथांमोनहाबो रैखा मोनगासिनो दङ नङा होमबा बेखायनो सिबिदों बे नोंथांमोननि खोथा नोंथांमोनहा जेखौ मोजां मोनो बेखौनो बजबनानै ला बेखौनो सिबिबाय था बेजोंनो नोङो जिउ रैखा मोनगोन नों बेजोंनो थांनानै थाबाय थागोन नङा होमबा नाथाय गुबुनखौ नों मानो नारसिनो गुदि बाथौनि सिबियारिखौ नों मानो नारसिनदों नोंथांमोना मानो नारसिनदों मानो बायध'था खालामदों धोरोमा रावखौ बायध'था खालामा धोरोमा रावखौ बायध'था खालामनो थिनाखै धोरोमा सिबिनोसो थिनदों धोरोमनि लामाजों थांनोसो थिनदों नाथाय आं सानो बै सिमेन्ट सापरि जार्मानबारि गामिनि रायजो राजाफ्रा धोरोमनि सोमोन्दै जेबो मिथिया धोरोमनि सोमोन्दै जेबो गुमुर मोनाखै धोरोमनि सोमोन्दै जेबो अभिगथा गैया होननानै आं सानदों मानो होननानै बुङोब्ला धोरोमनि बारगा नोंथांमोना खामानि मावदों धोरोमा नोंसोरखौ गुबुन धोरोमखौ नासयनो थिनाखै नोंथांमोननि धोरोमा गुबुननि धोरोमखौ मुगैनो थिनाखै बबेबा नोंथांमोननि बिबार बाथौ 18 खुन्थियानि बिजाबाव धोरोम बिजाबाव दङ नामा गुबुन धोरोमखौ नासय गुबुन धोरोमखौ मुगै लिरनाय दङ नामा रोखा फरायनानै खिथा बोर लानानै खिथा बबे सेप्टाराव दङ नोंथांमोना धोरोमनि अभिगथा गैया बेखायनो गुबुन धोरोमखौ नासयदों धोरोमा रावखौबो नासयनो थिनाखै धोरोमा थिनदों सैथो लामाजों थां सैथो लामाजों आगान सुर पाप दाखालाम होननानै बुंदों नाथाय नोंथांमोना धोरोमखौ सिबिदों धोरोमनि बारगा खामानिखौ मावदों बियो बिराद गिदिर गोरोन्थि रायजो राजा नोंथांमोन खबरदार आं नोंथांमोनखौ आंनि नैबे टाइम पास इउटुब चेनेलनि गेजेरजों खुलुमदों रावखौबो दा नासय रावखौबो दा मुगै रावखौबो मुगैनो नाङा आरो इनाय अनागारि खालामनो नाङा रावखौ बायध'था खालामनानै नारसिननानै नोंसिनि धोरोमाव सोनांगौ बे नङा बेबो बाथौ नोंथांमोनाबो बाथौ सृष्टिया बबे जाग्रा बेखौ सिन्था खालाम 16टा खुन्थिया सृष्टि जाग्रोदों 18टा खुन्थिया बेसे गोबाव जाखो 18टा खुन्थिया सृष्टि जानाय बेसे गोबाव जाखो नोंथांमोना मिथिगौ ना सोरनिफ्राय सृष्टि जाया जोंबो मिथिगौ 18टा खुन्थिया खोब जादोंबा आंनि आन्दाजाव 30-35 बोसोर जाबाय जानो हागौ नङाबा 40 बोसोरसो जाबाय जानो हागौ 18टा खुन्थिया बिबार बाथौ सृष्टि जानाया बारा गोबाव जायाखै 30निफ्राय 40 बोसोरसो जाबाय जानो हागौ आं आन्दाज खालामदों आरो बे 18टा खुन्थिया बिबार बाथौखौ सोर खालामा पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाज'वारि बिथाङा सृष्टि खालामदों बिथाङा चिरां जिल्लानिनोमोन बिजनि साब डिभिजननि नाथाय बिथाङा क'क्राझाराव मा होनना बुङो खालांनानै संसार जाहैबाय बावनो दा सिथायै जाहैबाय 18टा बिबार बाथौ बेखौ सिबिनायखौ पद्मश्री मानगोनां डक्टर मंगल सिंह हाज'वारि बिथाङा सृष्टि खालामदों फोसावदों जोंबो मिथिगौ दा मंगल सिंह हाज'वारि बिथाङा नासयनो थिनाखै बियो सृष्टि खालामग्रा हिसाबै बे फोसावग्रा हिसाबै गुबुन धोरोमखौ नासय बिथाङा थिनाखै गुबुन धोरोमखौ मुगै बिथाङा थिनाखै जोंनि धोरोमाव बुरखायनानै लाबो बिबार बाथौ सिबिनो बुरखायनानै लाबो सिगिसखौ लाबो बिथाङा थिनाखै पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाज'वारिया
नोंथांमोननि बैफोर रादाबखौ खोनायोब्ला नोंथांमोननि बैफोर नासयनाय मुगैनाय इनाय खालामनाय दाङा हांगामा खालामनो नागिरनायखौ मिथियोब्ला जोबोद दुखु मोनगोन आं बेखौ फोथायनाय दङ जोबोद दुखु मोनगोन बिथाङा जों मान होयो पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाज'वारि बिथांखौ जों बयबो मान होयो आरो बिथांनि बादगा नोंथांमोना खामानि मावगासिनो दङ हाज'वारि बिथाङा नोंथांमोनखौ बेबायदि थिनाखै नोंथांमोना बादगा खालामदों बेबायदि मावनो नाङा आङो खावलायदों नोंथांमोनखौ आं खावलायदों जाहाथे बेबायदि खालामनो नाङा बैखर खालामदों मानो बैखर खालामनांगौ बेथ' आयेननि बेरेखाथार मानो होननानै बुङोबा बैखर खालामनो नाङा मानो बेबो बाथौ नोंसिनाव बाथौजों बाथौ बोरै बैखर खालामनो हायो बाथौ नङै गुबुन धोरोमफोर दङ बैफोरखौसो नोंथांमोना सोलिथारा जोंनि गामियाव होननानै बैखर खालामनो हायो नाथाय नोंथांमोनाबो बाथौ बेबो बाथौ बैखर खालामनायनिथ' ओंथि गैया जोंनि गामियावबो बिबार बाथौ सिबियारि दङ जोंनि गामियाव बिबार बाथौ सिबियारि दङ नाथाय 18था खुन्थियानि नङा गुबुन गुबुन बाथौ दा बिथांमोनहा जोंनि गामियाव गारजा फुजा होयोब्लाबो सान्दा खाङोब्ला फैसा खाङोब्ला हरो हामबाय फुजा होनाय खेराइ फुजा होनाय नारासिङा फुजा होनाय फैसा खाङोब्ला हरो फुजायावबो थाङो बाहागो लाहैयो खामानि मावहैयो जेबो उसुबिदा गैया जोंनियाव हाब बिथांमोनहा बुङा आरो जोंनि गुदि बाथौआनो जोंनाव मेजरिटि कयेकथा न'खरब्रै न'खरबासोल' बिबार बाथौ सिबियारि दं जोंनि गामियाव जोंनि मेजरिटि हिसाबै गुदि बाथौआ बिथांमोनखौ जों नासयाखै बिथांमोनखौ जों मुगैयाखै बिथांमोनखौ नारसिनाखै बिबार बाथौ लानो नाङा गुदि बाथौआव थाबाय था जों बुङाखै नंखाय नंदोंबा फै नोंथांमोना जोंनि गामियाव फैनानै सोंफै गुदि लाफै नासयदों नामा आरो सान्दा हरो ना हरा हा गुदि बाथौनि फुजा फाथल होनो थाखाय सान्दा हरो ना हरा नोंथांमोना फैनानै सोंफै बाथौआ गोबां रोखोमनि बाथौसो माखासे बुङो बैसागुआव सासे आंनिख्रुइ बैसो देरसिन मानसिया आंनि सिगाङाव बुंदों बाथौआ 21था जाबायनो गावस्रायै बाथौआ 21था जाबायनो आलदा नियम निथि 21था जाबायनो बाथौआ खोनासंनाय होमबा बबे लामाजों थांगासिनो दङ धोरोमा मोनसेल' थानांगौ गावस्रालांगासिनो दङ आरो गावस्राबाय दे गावबागाव नियम निथिजों फालिबाय खुलिबाय बेजोंनो थांनानै थाबाय अरजाया खिन्थु नासयनाया मानि हिंसा खालामनाया मानि इनाय अयथासार खालामनाया मानि धोरोमा थिनो नामा धोरोमा जिबनाव थिना धोरोमा माब्लाबाबो बेबायदि थिना आरो धोरोम फोसावग्रा धोरोम गुरुफ्राबो बेबायदि थिना नोंथांमोनासो नोंथांमोननि नांगौनि बारा साननायजों दादागिरि दुगा बे खामानिखौ मावगासिनो दं नोंथांमोननि दुगा दादागिरि खामानिखौ नोंथांमोना नोंथांमोननि आखुजोंनो फोरमायगासिनो दं आपनार बेवहारे आपनार माना परिचय होननानै बुंदों नङा होमबा नोंथांनि आखुआ नोंथांनि सिनायथि बेखौसो नोंथांमोना होगासिनो दङ धोरोमखौ लानानै दुगा दादागिरि दाखालाम धोरोमखौ लानानै दुगा खोथा दाबुं गिदिर खोथा दाबुं बयबो जाथिया धोरोम दङ बयबो गाव गावबागाव गनायनानै लानाय धोरोम दङ धोरोमखौ लानानै दुगा खामानि मावनो नाङा धोरोमखौ लानानै दुगा खोथा बुंनो नाङा आं गले खावलायदों धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरि ओनसोलनि जार्मानबारि गामिनि 18 खुन्थिया बिबार बाथौ सिबियारि नोंथांमोन अन्नानै धनिराम बसुमतारीखौ नासयनाय मुगैनाय गाग्लोबनाय बेनिफ्राय गोजानाव था नोंथांमोना मा होनना बुङो बयजोंबो मोजां मोनजागोन बयजोंबो सोंखारि जानाय बे हाबाखौ दामाव बयजोंबो नासयजानाय रायजानाय बे हाबाखौ नोंथांमोना दामाव नोंथांमोननि धोरोम सिबियारि नोंथांमोननि धोरोम गुरु नोंथांमोननि गुदि बेबो दुखु मोनगोन दा आङो खावलायगोन जोंनि गुदि बाथौ मिरु आफादनि दैदेनगिरि आरो 18था खुन्थिया बिबार बाथौ मिरु आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा जगाजग खालामनानै बै धेमाजि जिल्ला सिमेन्ट सापरि ओनसोलनि जार्मानबारि
गामियाव थांनांगौ आरो बिबार बाथौ सिबियारि धनिराम बसुमतारी गुदि बाथौ सिबियारि बिथांमोनखौ लानानै जयैनो रायलायनांगौ आरो स्र' खालामनांगौ जाहाथे नासयलायनाय जाया दाङा हांगामा जाया मुगैलायनाय जाया आरो गावजों गाव फोथायलायनाया जाहाथे फैयो अनलायनाय फैफिनो बेखौ लानानै सावरायहैनांगौ नङाब्ला बिथांमोननि जि खोथा जों खोनाबाय हरावसो थाङोनो हराव मानो थाङो मा खालामनो थाङो मानसिखौ बुथारनो थाङो नामा ना न' बुफायनो थाङो ना न' सावनो थाङो ना मानसि बुथारनो थाङो एसे साननांगौ बाथ्रा थाबाय हराव सोर मानसिया थाङो हराव सोर मानसिया थाबायो मानसि गाज्रियासो हराव थाबायो नङा होमबा हराव मिटिं जायोनो गामियाव मानो मिटिं जानांगौ हराव माखौ लानानै रायलायो हराव माखौ लानानै रायलायो मा खोथा दङ सामाय बे न'खरसे न'खौनो नोंसोरो सामलायनो थाखाय हराव मिटिं जालायनांगौ बेथ' बाथ्रा नङा हराव बिसिनि न'आव थांनांगौ हामला खालामनो गाग्लोबनो बेथ' बाथ्रा नङाना अलरेडि पुलिसनि इनफरमेसन होखाबाय जाथाया गिदिर जायोब्ला नोंथांमोना साबधान था बिनि गुदिया सोर जागोन दायनिगिरिया सोर जागोन बै गामिनि गावबुरा सेक्रेटारि जार्मानबारि गामिनि गावबुरा सेक्रेटारि नोंथांमोनानो दायनिगिरि जागोन मानो होननानै बुङोब्ला गिदिर घटना जायोब्ला पुलिसा गावबुरा सेक्रेटारिखौसो नागिरगोरो पुलिसा गावबुरा सेक्रेटारिखौसो नागिरगोरो अब्ला नोंथांमोना मा फिननाय होगोन बेखौ साननाया मोजां नोंथांमोना बायसान्स जुदि दाङा हांगामा जामारोब्ला बुथारलायनाय जामारोबा जिउ फोजोबलायनाय जामारोब्ला बाथ्रायाथ' गिदिर जाहैगोन अब्ला धोरोम दावहा जाहैगोन नामा बिबार बाथौ आरो खुन्थियाजों गुदि बाथौजों बुथारलायनाय बिदि धोरोम दावहा जाहैगोन नामा साननो गोनां जादों आरो बेखौ बयबो साननाया मोजां आरो साननानै बेखौ माबोरै समाधान जायो बेखौ बयबो मा होनना बुङो समाधान खालामनायनि राहा दिहुनलायनो बयबो नाजानाया मोजां आरो थाबैनो बे खामानिखौ मावनानै रायलायनानै समाधान खालामनानै फोजोबलायनायखौ आं लुबैदों ओंखायनो आं बयखौबो खावलायदों बिबार बाथौ आथार' खुन्थियानि दैदेनगिरि आरो गुदि बाथौनि मिरु आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा थाबैनो जगाजग खालामनानै धेमाजि जिल्ला सिमेन्टसाबारि ओनसोलनि जार्मानबारि गामियाव थांनानै मोननैखौबो लानानै मोननै धोरोमनि बिथांमोनखौबो लानानै जयैनो रायलायनो थाबैनो मावनांगौ बे खामानिखौ लेट खालामनो नाङा जाहाथे बाथ्राया गिदिराव थाङा आं बेखौ खावलायदों बिनिफ्राय आरो सिमेन्टसाबारि ओनसोलनि एबा धेमाजि जिल्ला 18टा खुन्थिया बिबार बाथौ सिबियारिनि मा होननानै बुंदों सेक्रेटारि प्रेसिडेन्ट नोंथांमोनहाबो एसे साननाया मोजां धेमाजि जिल्ला 18टा खुन्थिया बिबार बाथौ सिबियारिनि मा होनना बुङो जिल्ला आफादनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि नोंथांमोनहाबो बे जायगायाव थांनानै तदन्त खालामहैनाया मोजां समाल'सना खालामनानै बेखौ सल्भ खालामनाया मोजां स्ट्र' खालामनाया मोजां होननानै आं सानदों बेजों लोगोसे गुदि बाथौ बुलि बाथौ थारमाने गुदि बाथौ धेमाजि जिल्ला आफादनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट नोंथांमोनहाबो बै जायगायाव थाबैनो थांनानै जिल्ला आफादनि दैदेनगिरि लोगो हमलायनानै बै गामियाव थांनानै मोननैखौबो साइडनिफ्राय ओरैनिखौबो लानानै रायलायनानै स्ट्र' खालामनाया मोजां आरो मिरु आफादजों जगाजग खालामनानै थाबैनो रायलायनांगौ होननानै आङो नोंथांमोनखौ खावलायहरदों नङाबा बाथ्रायाव गिदिराव थांगोन बाथ्राया गिदिराव थाङोबा मान सनमाननि खोथा फैगोन धोरोम दावहा जादों होननानै बुंगोन खोब दुखु मोनथाव जागोन जाहाथे बेबायदि जाया बेखायनो आंनि नैबे इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ गुरैयै आरो गंग्लायै खुलुमनानै खावलायहरदों जाहाथे दाङा हांगामा दाजाथों जानो नाङा आं बेखौ खावलायदों आरोखि बै न'खरखौ जेबो अनिस्ट खालामनो नाङा मानसिखौ खहा खालामनो नाङा न' बुफायनायनि बाथ्रा बुंदों न' बुफायनो नाङा धोरोमा न' बुफायनो थिनाखै मानसिखौ होखारनो नागिरदों खारनो थिनदों हाखौ फाननानै थांनो मोना थारमाने मा मेगन सादों नामा मेगन आलौदों नामा हाखौबो फाननो मोना न'खरखौ होखारबाय खारनो थिनबाय न'खरा हाखौ फाननानै फैगोन बा गुबुन जायगायाव खारलाङोबा हाखौ फाननानै बे फैसाजोंनो बैयाव हा बायनानै लाहैगोन हाखौ फानहोआ जाहैबाय
मेगन सादों नामा मेगन आलौदों नामा हिंसा खुरिया बियो नङा होमबा हाखौ मानो फाननो मोना होननाय मानि मानो जादों जों सेनानै लागोन जों आवग्रिनानै लागोन बिसोर गाज्रि बुद्धिया बिसोर नङा होमबा गाज्रि बुद्धि हा फाननो मोना ओरैनो खालाम मा बेलाय सम्पतिखौ लब जादों नामा नोंथांमोना धोरोमा बेखौ थिनदों नामा धोरोमा बेखौ थिनाखै सम्पतिखौ लब जानाय नोंथांमोना बेयाव फोरमान होदों हा फाननो मोना होननाया दोना होखार खारगोन हा फाननानै थांगोन हा फाननायनि फैसाजों गुबुन जायगायाव हा बायहैगोन बिसोरो गावनि सम्पति गावहा राइट दं जेखि खालामा सोरबा जाथि बंसनोबो होलांनो हागौ सोरबा ओरैनोबो होलांनो हागौ फाननोबो हागौ बेवहाय बुंनांगौ नोंस्रा जेबो राइट गैया अबजेक्सन खालामनांगौ जेबो राइट गैया आयेना नोंथांमोनखौ हमगोन आयेनाव नोंथांमोना गेजेन जागोन न' बुसिनो नागिरनाय हा फाननो मोना होखारनाय बैखर खालामनाय हा मानसि बुथारनो नागिरनाय आयेनाव गेजेन जायो आरो आं दहायनो बुंखांबाय अलरेडि थानि इनफरमेसन होनानै दोनखांबाय नोंथांमोना साबधान जानाया मोजां आं खावलायदों आरोखि जाहाथे बिदियाव दाथां जाहाथे बिदियाव दाथां बिदि दाजाथों आं बेखौ खावलायदों बेखायनो थाबैनो आं खावलायगोन धेमाजि जिल्ला गुदि बाथौनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट दैदेनगिरि धेमाजि जिल्ला आथार' खुन्थिया बिबार बाथौनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट दैदेनगिरि नोंथांमोना जगाजग खालामनानै बै जार्मानबारि गामियाव थांनानै गुदि बाथौ बिबार बाथौनि सिबियारि बिथांमोनखौ लानानै रायलायनांगौ आरो मिरु आफादजों जगाजग खालामनांगौ आथार' खुन्थिया मिरु आफादनि दैदेनगिरि आरो गुदि बाथौ मिरु आफादनि दैदेनगिरि नोंथांमोनहाबो थाबैनो जगाजग खालामनानै बै जायगायाव थांनानै नायबिजिरहैनांगौ रायलायनांगौ समाधान खालामनांगौ सल्भ खालामनांगौ जाहाथे बाथ्राया गिदिराव जाया आरो दाङा हांगामा जाया नासयलायनाय जाया गाव गावबागाव संसार गाव गावबागाव धोरोम गाव गावबागाव सिबिबाय थागोन गाव गावबागाव थांनानै थाबाय थागोन नोंनि ओंखामखौ आं सियाखै आंनि ओंखामखौ नोंथाङा सियाखै गाव गावबागाव धोरोम बिबो बाथौ जाय जेखौ फोथायो बेखौ सिबिदों जाय जेखौ फोथायदों बेखौ बजावनानै लादों जाय जेखौ फोथायदों बेखौनो बेजोंनो थांनानैबो दंबाय थायो बेखायनो नासयनो नायनो नाङा आं बेखौ खावलायबाय आरो बयखौबो थाबैनो शेयार खालामनानै बै धेमाजि जिल्लासिम सौहैनायनि खालामनो आं खावलायदों सिमेन्ट सापरिसिम सौहैजानो आङो लुबैदों आरो सिमेन्ट सापरि ओनसोलनि जार्मानबारि गामि जाय गामियाव माने नैबे दाङा हांगामा जानाय एबा नासयलायनाय मुगैलायनाया मा होनना बुङो बे जायगासिम नैबे आंनि मेसेजआ सौहैनानै बिथांमोना खोनासंनानै बुजिलायनो नाजायो बेखौ आङो खावलायदों बेनिखायनो आंनि नैबे भिडिअखौ बयखौबो शेयार खालामनानै होनो आं खावलायबाय लोगोसे साबस्क्राइब खालामनानै मदद खालामनो आं खावलायदों जै आफा बोराइ बाथौनि जै आफा बोराइ बाथौनि जै आफा बोराइ बाथौनि गोजोन्थों रायजोफोर बिबार बाथौनि आरो गुदि बाथौनि रायजोफोर सिबियारिफोर नोंथांमोनखौ बयनिबो सिबिनाय हरनानै आंनि सुंद' भिडिअखौ बयखौबो खावलायनानै बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों।